काजलगाव लांग्रोदों ओमफ्राय काजलगावनि जों जाथारैखाय बेवहाय थुक्राझाराव लांदों सोनोग्राफि बानायदोंमोन उदैयावबो जेबो कमप्लेन मोनाखै ओमफ्राय आरो दैल' जमा जादों होनदोंमोन आरो ओमफ्राय दानिया फैफिननानैहाय आरो खनसे सोनोग्राफि एक्सरे खालामबाय हाथना बुजोब्बायमोन गिदिरनो ओमफ्राय हांखोनो मोनलामोन आरो आं उदैया देरसैमोन माने बुजोब्बायमोन जाहैबाय बुजोब्बायमोन अबस्था गैलामोन थैनायनि लामायाव थांबाय बेसेबांसो रां खरसा जाया बे समाव 50,000 बारदोंदां 50,000 जेबो मोजां जायाखै ओमफ्राय नोंखौ दा सोर फाहामथाय होदों नों दा जे मोजां जाबाय आंखौ दा इसोरनि अननायजों आं आरज खालामनानै थाबाय थादोंमोन आरो आंखौ फाहामग्रा आङो रैखा होग्रा आङो एसेब्लाबो मदद होग्रा होननानै इसोरनाव भरसा खालामनानै थादोंमोन आं दिनै सानजिसयाखौ रोजा रोजा हामबाय होयो आंनि गोसो गोरबोजों अबाव ट्रिटमेन्ट लाहैदों सिलिगुरियाव मा रिपर्ट मोनदों दा माबायदि दा किडनियावहाय माबा सिअटे बाइक्स खालामदों ओमफ्राय दा रिपर्टखौ मोनथ'वाखै माबायदि मोनदों दा देहाखौलाय दा देहाखौ जेबो मोनाखिसै आं मोजां मोनहांबाय थैया गैलामोन नालाय खर'आ थिखोनो हालामोन थैनायनि अबस्थायाव थांबायमोन खर'आ गिदिंजोबबायमोन थिखोनो हालामोन जालाबो गोबासैमोन थारमाने मथा-मथि मोजांखौनो मोनबायना आं मोजांखौ मोनबाय ओमफ्राय दा डक्टरा मा बुंफिनदों दा दंबावो आरो डक्टरा दा बेसेबां थारिखआव लिंहरदोंमोनथाय 22 ना 24 चेकआपआव थांफिननांगौ आरो दाथ' बेसेबांसो रां खरसा नांगौ जेनेबा चेकआपआव थांबाय थानो थाखाय चेकआपआव थांफिननो गैयालाबो 30,000 नांबावगौ 30,000 नांबावगौ दा जों मारै थांबावगोन आरो बेखौ सिन्था खालामनानै दा रांनि एसे नांबावगोन माने ट्रिटमेन्ट खालामबाय थाबा मोजांसिनाव फैगोन आरोखि ओमफ्राय जिसुआ सोमफ्रामारि बिथाङा बेसेबां बायदि नोंथांनो होनानै ट्रिटमेन्ट खालामो जोङो आंखौ अननानै फार्स्टआवनो बियो जोंनिथ' हनै दाखालि सारअन्थाइजों न'आ गब्लंलांजोबदों उन्दुनोबो मोना जों ओंखाम संदावसो उन्दुदों आंनि देहा हायैखौ लानानैनो फिसा गोरलै दं जोंहा अन्थ'बाथ' बेखौ लानानै बेखौ बिमायावबो दा राबाय आंथ' हाया लानो ओमफ्राय जों दा ओंखाम संदाव उन्दुनानै आंनि ट्रिटमेन्टखौ जादोंमोन आरो ओमफ्राय जिसुयाखौहाय बियो प्लास्टिक राननानै होफैदों जोङोहाय अननानैहाय जोंहा उन्दुनोबो जायगा गैथारलामोन बेसेबांसो रां अनसुंथाइ होदों जोङो गैयालाबो फार्स्टआव नुलांनानै आङो 4,000 होलांग्रोदों बियो ओमफ्राय बेनि उनावहाय